ubong ke di. Asal balik. Ini no bibi. Katong khawtini Haksal onek Kanchanpuni porjonto tongo jano tini karjokorta rok Asrambari pura Khwai district ni khai manjak phainai joto ani rangchangni khajani takhokte bukhukchong jong onek porishrom khaika mehnat khaika jan bajirna oi norok jotono tini baksa nokrei nok khibjak onek kosto khaijak bujak tokjak haibuno tini sarkarno chungtukha जों मनि बादे तै कोनो खुशी गरै जों तबक मन्त्री सबत नाखा तबक चिनि काम जों बरकनि सेवा खायनानि माचाया मानंया जारा नक गरै हुक गरै जारा दुखी बरक बंगनो साहाय्य खायनानि जों जत जों जानो जारा जे कर्मी तंनाय जारा कार्यकर्ता तंनाय जों कचाक कुफुर कसम हियावै जरा मेन जरा माचाया मानंया दुखी बरक बरनो उग्लग थांग बाचानानि चिनि काम जों बरनो सेवा खायनानि जोंनो केवल जों दिनै जों सैनिक बासपानि सैनिक जों सन्त्रास बिसास खाया जों शान्ति बिसास खायो सबका साथ सबका विकास सबका विश्वास सबका प्रयास जों बिसास खायो आबै मोना जरा चिनि कर्मी रक जों केमनो सन्त्रास खाया जों केमनो बुनाम तंनानिया जों बयनो साहाय्य खायनाय माचाया मानंया नक गरै हुक गरै लामा गरै जों खानानि सिमे आप्रान चेष्टा खायनाय बरंनि उक्लग बाचानानि बागै आबायनि बागै न आं खोना ब्लक आं मिटिं राखखा बुलाय तलाय मतै चाया आं नरक नुखनो जदन ससियेल मिडियाव आं महाराजनि नग थाङा आपिल खायगाबनो महाराज मतियाखौ साक बाय साक जों देराय जायाखौ बुकुं बारा दफा बाय दफा बुकुं चालायखौ जों थानसा सिंगाय तिब्रासा सिंगाय जों जतसे बुकुं बारा जों थानसा सिंगाखाय जों ताङो बुलाय तलाय नायबा पार्टी निनि नंखायमोनो आनि लांखायमोनो नों जे हामजागो नंखायजा आनि हामजागो हायना किन्तु बुलायनानै तंलायनानै रबार बागान संलायनानै साबनि खतियं निनि खतियंगो माने आनि खतियंगो आनि बुकुं बारानि खतियंगो आबायना महाराजनो थाङा आपिल खायो थाङै मनो उस्तब खायदे हनै